खुलुमबाय गोजोन फुंबिलि मे दाननि 6 अक्ट'नि बयनिसिमबो गोजोन्थों। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। दानिया फै जोङो मोननैसो रादाबखौ खोनासंनानै लानि। गाहाय रादाबाव दङ प्रमद बर'आ सासे जोबथा दुर्बल रेडार। BPF हानजानि आसामनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङा बुंदों जे बायदि खमथा मोनदोंमोन बे खमथाफोरखौ दिनै बाहायनो आरो मावनो रोङाखिसै। प्रमद बर'आ खुगायावलाय गेदेर गेदेर स्लगान होदोंमोन नाथाय दिनै खामानियाव उदायाखिसै, जायनि जाहोनाव दिनै BTRनि गासै रायजो राजाफ्रा UPPLखौ जोगारनो नागिरगासिनो दङ होननानै बुंदों बिथाङा। आरो थांनाय 1.5 बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावाखै। हाग्रामा सरखार खामानि मावखानाय BPFनि खामानि मावखानायखौसो रिबन फिथा हासगासिनो दङ। दिनै जोङो नुनो मोनबाय प्रमद बर'आ खुगाजोंल' बुङो, खामानियाव गैया, जोबथा दुर्बल दैदेनगिरि होननानै बिथाङा फोरमायो। दुखुनांथाव खौरां, गुवाहाटी दिसपुर कलेजनि एकाउन्टनिफ्राय 76 लाख रां लुथिनानै लांनाय जादों। कलेजनि एकाउन्टआ बेंक अफ बर'दानिमोन। दायो कलेजनि बिबानगिरिफ्रा दिसपुर पुलिस थानायावहाय FIR होनाय जाबाय। कलकातानि जातीय कम्पिउटार साक्षात्रा मिशन मुंनि सोरखार नङै आफादनि सायावहाय बिथांमोना सन्देह खालामनाय जादों। गुवाहाटी दिसपुर ब्रान्चनिफ्राय वेस्ट बेंगलनि बरनगन्ज ब्रान्चजों लोगोसे इउनियन ब्रान्चआव ट्रेन्सफार खालामनाय जादों होननानै प्रिन्सिपाल नबज्यति बरा बिथाङा फोरमायदों। बे जाथायखौहाय 2 मेआवनो मिथिनाय जाखादोंमोन। बेंक अफ बर'दायाबो लोब्बा थानो हागौ होननानै बिथाङा फोरमायदों। आसाम रायजोनि सासे राफोद आइजो पुलिस अफिसारा गावनि बयफ्रेन्डखौनो हमदों। नगाव जिल्लानि सिङाव थानाय सदर पुलिस थानानि SI जमुना राभाया गावनि मोजां मोननाय राणा फागाखौहाय गुबुनफोरनिफ्राय साखरि होगोन होननानै थगायनानै रां लानायनि अजद मोननानै गावनि बयफ्रेन्डखौनो एरेस्ट खालामनानै जोबथेसालियावहाय दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला राणा फागाया गावखौनो अइल एन्ड गेस कमिसन अफ इन्डिया पाब्लिक रिलेशन अफिसार होननानै फोरमायनानै लादोंमोन आरो गावखौ साख्रि होनो हायो होननानै बिथाङा फोरमायनानै लादोंमोन होननानै मिथिदों। बेखौ अजद मोननानै दिनै गावनि बयफ्रेन्डखौनो एरेस्ट खालामनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला साननैसोनि उनावनो सानैजों हाबा जानो गोनांमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। लन्दननिफ्राय सासे जोहोलावा 4 मेआवहाय फैनानै शिबसागरनि सासे सिख्लाजों जुलि जाफैदों। अनलाइनाव गेम गेलेनानै सिनायलायनानै सानैजों फसायलायनानै हाबा जानो थाखाय सेंग्राया सिख्लाखौहाय प्रपज खालामनायाव सिख्लाया हाबा खालामनो थाखाय लिंहरदों शिबसागरावहाय। दा शिबसागराव फैनानै 4 मेआवहाय बिसोरो सानैजों रंजा बाजा जुलि जायो। हौवानि मुंखौ पाउल एन्टनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिसोरनि हाबा जानायखौ नायनो थाखाय ओनसोलनि गोबां सुबुंफ्रानो नायफैनाय जादों। बिजिनियाव मानास हाग्रामानिफ्राय 3 मैदेरा गामियाव फैनानै मुवा बेसाद, न' बां, सि जोम सिलिंखार बिलिंखार खालामलांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खांख्लुं फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय 9 नं दैमुगुरि गामियावहाय दुखुथिया रतन औवारिनि न'खरखौहाय खुनुरुखुम लुनो हानाय PMAY न'खौहाय सिलिंखार बिलिंखार गाख्रुब गाख्राब खालामलांजोबदों। दा न'खरनि सुबुंफोरा बहा थानो बहा उन्दुनो दुखुजोंनो साग्लोबनानै दङ। बेखौनो मिथिनानै सबायझारनि UPPLनि आफादगिरि सोमदोन ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि फुंखा नार्जारि मोनहा गोबां दुखु मोननायनि गेजेरजोंहाय बिथांमोननो अनसुंथाइ जेसेबां हायो खम समनि गेजेरावनो होनो थाखाय बिथांमोनहा रेडि जाबाय। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला जोङो नुनो मोननाय बायदिब्ला गय बागान आरो थालिर बागान 3 बिगासो बेखौबो सिलिंखार बिलिंखार खालामलांनायखौ जोङो नुनो मोनदों। फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे खौरां फोसावदों। फोरोंगिरिफ्रा जयेननिफ्राय बोसोरथामसिम खामानि मावाब्ला नागारना गुबुन खामानियाव मावनो NOC होनाय जानाय नङा होननानै आसाम सेकेन्डारि डिपार्टमेन्टआ बे बिथोनखौ फोसावनानै होदों। फोरोंगिरिफोरा साखरिनिफ्राय जयेन जानाय लोगो लोगोनो बे एग्रिमेन्टआव सागान होथारनांगोन होननानै आसाम सेकेन्डारि डिपार्टमेन्टआ फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय
जादों। पाठशालानि थिपका गामियाव साथाम खामानि मावग्रा लेबारफ्रा पाइप फसंबाय थानाय समाव खामानि मावनायावनो हरखाबै 11,000 भल्टेज कारेन्ट बोजानानै सासे जायगायावनो थैनो गोनां जादों। बे थैनाय सुबुंनि मुंखौहाय खरगेसर राय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो आरो लोगोसे सानै सुबुङा gwbrabtar जखम जादों। दा बिसोर सानैखौहाय मोजां फाहामथाय होनो थाखाय फाहामसालियाव लांनाय जाबाय। मोनसे आरजाथावै खौरां, ट्रेन सालायगिरिया 1 घन्टासो ट्रेनखौ लाखिनानै दोनथ'नानै जौ लोंहैदों। उनावहाय दावबायारिफ्रा दावराव दावसि खालामनायनि जाहोनावहाय RPF जवानफ्रा नागिरहैनायावहाय जौ लोंनानै उन्दुबाय थानाय अबस्थायावसो मोनहैदों। बे जाथाया बिहारनि लकाल ट्रेन सालायनायावहाय जादोंमोन। उनाव गुबुन ट्रेनखौसो खर' सोलायनानै पेसेन्जारफोरखौ लांनो गोनां जायो। लखिमपुर कृषक संग्राम कमिटिया मोनसे धरना हाबाफारि लानानै 3 घन्टानि धरना होदों। लखिमपुर डिस्ट्रिक्टआवहाय रायजोआवहाय मुवा बेसाद बेसेन बारायनायनि जाहोनाव सादारन सुबुंफोरा जिउ खांनो गोब्राब जानायनि जाहोनाव बिथांमोनहा बे धरनाखौ लानाय जादों होननानै फोरमायदों। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला 4 अक्ट'आवहाय आसामनि मन्त्रि रन्जित कुमार दासआ बेबायदि फोरमायदोंमोन, रायजोआव मोनसेबो मुवाया बेसेन बारायाखै, खालि गाइखेरनि दामाल' बारायदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय दिनैसो लखिमपुर ओनसोलावहाय जोङो बे धरना होनाया सैथो जाखो ना रन्जित कुमार बिथां बुंनाया सैथो जाखो, रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरनानै लादो। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा एसेनोसै। थेंक इउ फर वाचिं। जै बर' हारिनि जै।